बर' हारिनि गेजेराव जोनोम मोननाय गुबुन मोनसे पर्टेल चेनेल राइजिं बड'लेण्डनि दिनै नैथि गायसनथाइ सान। क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय गाहाय मावख'आव दिनै मोनसे हाबाफारि लानानै राइजिं बड'लेण्डआ नैथि गायसनथाइ सानखौ फालिनाय जायो। बे साननि हाबाफारि बायदियै राइजिं बड'लेण्डनि नैथि गायसनथाइ साननि हाबाफारिखौ बेखेवनानै होयो गायसनगिरि अशक गयारिया। फुंनि 9 रिंगानिफ्राय जागायजेननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै इउपिपिएल आइटिसेलनि नेहाथारि हान्थिगिरि नार्जारि आरो बुंथिगिरि महरै गागि खौरांगिरि प्रितम ब्रह्म चौधुरिमोनहा बाहागो लादों। लोगोसेनो हाबाफारियाव माननि आलासि महरै मिरु एबसुनि थुनलाइयारि नेहाथारि सुमित नार्जारि आरो एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारि, बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारि, गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारि, बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखुन बसुमतारि, एनबिएननि जारिमिन बरगयारि, बड'सानि मोगथां बसुमतारि आरो माखासे खौरांगिरि बड'लेण्ड राइजिंनि दिनैहाय नैथि गायसन सान। दा बे नैथि गायसन सानावहाय आङो गासिबो बे बड'लेण्ड बुक राइजिंनि फेमिलिनो आंनि गाहाम हामलायनाय बायनो जाबाय। बेस्ट उइसेस बड'लेण्ड राइजिंआ दिनैहाय नैथि बोसोराव आगान होदों, बेबायदियैनो जुगे जुगे जौगालांबाय थादों आरो जोंनि समाजनि जे निउसफोरखौहाय पाब्लिकनि गेजेरावहाय होयो आरो जौगानायनि लामायावहाय आगान होयो आरो समाजनो ससियेल सार्भिस हिसाबै खामानि मावलाङो। बेखौनो आंनि हामलायथि बावहरनाय जाबाय। गोजोन्थों। गिबियावनो बड'लेण्ड राइजिं पर्टेल चेनेलसिम आङो गिबियाव हामलायथि होदों। दिनै बिथांमोनहा गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों दिनै नैथि गायसनथाइ सानखौ फालिदों। जे थांनाय 2020 मायथाइयाव बिथांमोनहा बेखौ बड'लेण्ड राइजिं पर्टेल चेनेलखौ गायसनदोंमोन। बिनि थाखाय आङो गिबियावनो अशक गयारि बिथांखौ हामबाय होदों। बिथाङा सासे गोसो गुदुं सुबुं, जे बिथाङा गोख्रों नाजानायाव दिनै बड'लेण्ड राइजिं जे पर्टेल चेनेला बियो जोनोम मोन्दों आरो फैयै फैयै दिनै नैथि गायसनथाइ सान। आसा खालामदों जोंनि बर' ससाइटियाव बर' राव हारिमु आरो थुनलाइ जौगानायनि थाखाय जेब्लाबो गोख्रों नोजोरै बड'लेण्ड राइजिं पर्टेल चेनेला खामानि मावलांगोन आरो मोनसे मोजां रादाबखौ आं दिनै बड'लेण्ड राइजिंनि नैथि गायसनथाइ सानाव नोंथांमोननो फोरमायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों जे बड'लेण्ड राइजिं पर्टेल चेनेला जे एंकरिं खालामसिगोन आरो गिबियावनो आं जायफोर बिथांमोना एंकरिं खालामगोन जे बिथांमोनखौ हामबाय होदों। आसा खालामदों बिथांमोननि गोदै गारांजों गासै आइ आफा रायजो राजाफोरा मोजां खौरां, मोजां हारिमु, मोजां राव हारिमु थुनलाइ गासै जौगानायखौ रोखा रोखायै बुजिस्रानो हागोन। आसा खालामदों फैगौ समावहाय बड'लेण्ड राइजिं पर्टेल चेनेला जै मै थांनानै थाथों आरो गोग्गो आरो थार खौरांफोरखौ बिथाङा जेब्लायबो फोसावलांनो हाबाय थाथों होननानै आं आंनिफ्राय बेक्तिगत हिसाबै साबायखर बावनाय थाबाय। आं गिबियावनो राइजिं बड'लेण्डनि मासिगिरि हिसाबै, फाउन्डार हिसाबै आङो बयखौबो गिबियावनो जोनोम सानखौ लोब्बा लानानै आङो हामलायथि बावहरग्रोबाय गासैबो जोंनि बिटिआर ओनसोलनि आसामनि बर' रायजो राजाफोरखौ आरो बेहाय बाहागो लाफैनो हानाय साफ्रोमबो खौरां बिजों जोंनि रिपर्टार्स बिथांमोनखौ गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय। मानोना जोबोद गोजोननाय मोन्दों। आङो थांनाय 2020नि दिनैनि नैबे थारिखआव 2 नभेम्बराव जोनोम होदोंमोन आरो बै समाव जोंहा लकडाउन अबस्थामोन आरो बे लकडाउननि बिथिङावनो आं गोबां मोनसे सिन्था खालामनानै जोंनि समाजाव जिहेतु आंबो जिहेतु मोनसे समाव जेब्ला स्पर्ट्सआव दंमोन गोबां आंखौ रिपर्टार बिथांमोना हेल्प खालामनानै आंखौ बिथांमोना मोनसे प्लेटफर्माव लाबोदोंमोन आरो बे दिननिफ्रायनो आं बुजिदोंमोन जे निउसआ जोंनि थाखाय मोनसे इम्परटेन्ट होननानै आं सानदोंमोन आरो बेखौ लानानैनो आङो बर'फोरनि गेजेराव जोंहा जेरै बड'लेण्ड रादाब दङ, बड'लेण्ड बुब्लि दं, बिथांमोनखौ आङो फल' खालामनानै आंबो मोनसे राइजिं बड'लेण्ड नामै जोनोम होदोंमोन आरो दिनै बे फैयै दिनै 2 बोसोर आबुं जाबाय आरो दिनै नोंथांमोना बे बड'लेण्ड राइजिं बड'लेण्डनि गेजेरजों जोंहा जिहेतु एंकर गैयामोन, जोंहा जिहेतु जों जास्ट भिडिअफोरखौल' जोङो होनाय जायोमोन आरो बिनि माबाफोरखौल' जोङो लिरनानै हेडलाइनफोरखौल' जों लिरना होयोमोन। नाथाय नोंथांमोना गामोन समफोरनि गेजेरजों जों सानै आइजोफोरखौ जोङो एपइन्टमेन्ट हिसाबै बिथांमोनखौ एंकर जों थिसननानै लानाय जाबाय आरो बिथांमोना मोजां खौरांफोरखौ बुथुमनानै बिथांमोना रायजोनि गेजेराव गुवार भाबै बिथांमोना बेखेवनानै होगोन होननानै आं सानो आरो आं आसा खालामो बे राइजिं बड'लेण्डखौ जोंनि बिटिआर ओनसोलनि मोनफ्रोमबो खना खनलायाव गोग्लैसोनानै थानाय जोंनि आइ आफा बिदा फंबाय, जोंनि समाजनि
मोजां गाज्रि गासैखौबो नोजोर होनानै जोङो बे खौरांनि गेजेरजों दिन्थिनायनि मोनसे जि उद्देश्यखौ जोङो लादों आरो आं सानो जोंनि जि राइजिं बड'लेण्डनि टीमफोर दं बे टीमफोरा जाहाथे मोजाङै खामानि मावलांगोन आरो बेहाय खुनु मोनसे कन्ट्रभार्सिया जाहाथे फैया आं जेब्लायबो बेखौ मालिक हिसाबै नोजोर होबाय थागोन नोजोर बोबाय थागोन बेहाय बयनिबो जोङो जायफ्रा दिनै जोंनि गेजेराव गोबां टेलेन्टफोर दङ जायफ्रा दिनै जोंनाव गोबां रोखोमनि जोंनि गेजेराव बिद्दाफोर दं बे बिथिंफोरखौ नोजोर बोनानै जोङो दिन्थिफुंनो थाखाय आं जेब्लायबो बिथांमोनखौ खावलायगोन जोंनि राइजिंनि जाय फेमिलि टीम बिथांमोनखौ जाहाथे बिथांमोना बर' समाजनि गेजेरजों जेब्लायबो नैबे मोनसे राइजिं बड'लेण्डनि गेजेरजों जाहाथे जोंनि मिन्थियै बाथ्राफोरखौ जाहाथे बिथांमोना गुवार भाबै लांनो मोनगोन होननानै आं आसा खालामदों आं बेनिखायनो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों सासे फिसाब्लाबो मोनसे जोङो निउस पर्टेल चेनेल जिहेतु आं सानदों जे जोंनि गोबां सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा गोबां रोंगौथिफोर दङ नाथाय बिथांमोननो जों दिनै मोनसे प्लेटफर्म होनो हायाखैमोन दा आं सानदों नैबेखौ जों मोनसे इन्डास्ट्रि मोनसे लेभेलजों जों बोरै लांनो हायो आं बिनि थाखायबो मोनसे सिन्था खालामबाय थादों आरो बेनि गेजेराव जों माखासे जोंनि गोरों माने इउथ्सफोर आरो लाइमोनफोरखौ जाहाथे जों एंगेज खालामनानै जाहाथे बे खौरां बिजोंनि गेजेरजोंबो जों थांनानै थानो हायो खौरां बुथुमनानै जे जों खामानि मावनानै जों जिबनाव जों गावनि न'खरखौबो दानो हायो बेखिनि राहा लामाखौ आङो बिथांमोननो मावलांनो थाखाय आं जेब्लायबो जानजि खाफ्रादों आरो बेखौ जेब्लायबो सेस्था खालामगोन आरो राइजिं बड'लेण्डखौ फैबाय थानाय समाव जेरै गुबुन गुबुन निउसफोरा मोजां रोखोमनि फोसावबाय थादों आरो मोजां रोखोमनि रायजो राजानि अनसायनाय मोनदों थिग बेबायदिनो राइजिं बड'लेण्डखौबो जोङो अनसायनाय मोनगोन होननानै आङो आसा थाबाय मिजिंथिबाय आरो फैगोन समाव जोङो बिनिफ्राय साबसिन हामसिन नोंथांमोननि गेजेराव जों फोसावलांगोन होननानै आसा खालामनानै दिनैनि बे जोनोम सानखौ लोब्बा लानानै आं बयखौबो फिन खेबसे आंनि अननाय मोजां मोननायखौ जासिनानै जों गासिबो रायजोनो बेखिनिखौनो मिथिहरबाय आरो गोजोन्थों। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाब गोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।